Hello friends, bye Bodo Info official YouTube channel asa खालामो गासैबो मोजां दङ दा GDS नोंथांमोननि ग्रामीण डाक सेवकनि रिजाल्ट आन्डार रिभिउ जागासिनो दा मानि थाखाय जादों आरो बेयाव जइन जायोब्ला माबादि नोंथांमोना खामानि मावनांगोन प्लास नोंथांमोननि केरियारा माबादि जागोन बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों ओके बे पोस्टआ गासै 44,000 नि बारा दङमोन अल इन्डिया भेकेन्सिस देन बेनिफ्राय स्टेट वाइसआव बेसेबां भेकेन्सि दङ जों बे पिडि फाइलखौबो नायनोसै देन एसटि कोटायाव बेसेबां दङ जों बेखौबो नायनोसै आरो लोगोसे जोङो सेलारिखौबो नायगोन आरो डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव मा लागोन बेखौबो नायगोन दा बे जाबाय ओवरअल भेकेन्सि देन बेनि गेजेराव आसामनि दङ आसामा 2 निफ्राय दङ नोंथांमोना 5 सिम मोनदों बेखौ नायबानो जाबाय चेक खालाम देन बेयाव एसटि कोटा थायो एक्सट्रा आरो बे एसटि कोटायाव फर्स्ट वाइसआवहाय नोंथांमोना पोस्टिं जागोन ओके देन बिनि खामानिया जाबाय पियन लेभेलाव नोंथांमोना एबा पोस्ट मास्टार हिसाबै नोंथांमोना खामानि मावनांगोन दा बेयाव आं सिनायदों एसटि कोटा बेनो राइट साइडआव ओरैबादि बे पोस्ट अफिसाव साख्रि ओंखारबाय थायो मानो होनोब्ला बेयाव एग्जाम जाया पार्सेन्ट लानानै माने साख्रि होनाय जायो आरो 85-90 आसो बेयाव साख्रि मोनो पार्सेन्टआ देन बिथांमोना मा मोजां कलेजाव एडमिशन लाहैयो प्लास गुबुन डिप्ल'मा लायो आरो बेयाव टाइम होनो हाया जायो मानोना ग्रेड 4 आव पियन लेभेलाव टाइमा गोबांथार माने नांगौ जायो जेरै गुबुन बायदिसिना बिलाइबाय थानाय एबा राननाय हाबाफारियाव नोंथांमोना बाहागो लायो अब्ला बै फरायनाय समावहाय माखासे हेंथाबो जानो हागौ स' बेखौ सानै हयै नोंथांमोना जइन जानाया मोजां दा नोंथांमोना जुदि फिउचाराव माबाफोर जुदि मोजां थांखि दङबा नोंथांमोना नोंथांमोननि बाथ्रासै बे अके देन नोंथांमोना बेखौहाय डिसाइड खालामबानो जाबाय दा बिनि सेलारिया बेसेबां जामारगोन बे पस्टआव साख्रि मोनोबा जों बेखौबो नायनोसै स' बिनि अनलाइना दाखालिसो जोबदों बारा गोबाव जायाखै पस्टआ मोननै रोखोमनि केटेगरियाव फैदोंमोन बेनो जाबाय बिपिएम आरो लोगोसे एसिस्टेन्ट बिपिएम दङ एबा डाक सेवक दङ आरो दा बेखौ नायोबा फार्स्टआव सेलारिया नोंथांमोना बिपिएमआ 12,000 निफ्राय 29 सिम दङ देन सेकेन्डआ 10 निफ्राय 20% दङ बे जाबाय पिउरलि कन्ट्रेक्चुवेल जब बेयाव खुनु एग्जाम गैया जायखिजाया पार्सेन्ट वाइसआवहाय बिथांमोनखौ डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामगोन आरो साख्रिखौहाय होनाय जागोन बेनिफ्राय बेयाव जेब्ला साख्रियाव नोंथांमोना सेलेक्ट जागोन नलेज कम्पिउटार थानांगोन बेनिफ्राय साइक्लिं रोंनाय जानांगोन बेनिफ्राय लाइभलिहुडनि बागै माखासे नलेजआ थानांगोन स' 100% डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जायो आरो बेयाव कम्पिउटार नलेजआ नोंथांमोना थानाय जाथारनांगोन होमबासो बे पस्टआव इलिजिबल जायो अके देन बेनिफ्राय बैसो 18 निफ्राय 45 गाहाम लायो अब्ला जायनोखि यां स्टुडेन्ट्स बिथांमोननि पार्सेन्टआ गोबांथार थायो बिनि थाखायनो जायनोखि सिगांनि फरायनाय बिथांमोना बेयाव साख्रि मोना अके देन आरो बेयाव खायसे ओरैनो एप्लाइ खालामो जइन जाया बेनिखायनो साख्रिया ओंखारबाय थायो दा जों रिजाल्टखौ बोरै नायगोन जास्ट GDS नोंथांमोना बेबायदि क्लिक खालाम अके बेनिफ्राय GDS अनलाइन एंगेजमेन्टआव खनसे क्लिक खालामना हो स' बेयाव खालामनाय लोगो जोङो रिजाल्टखौ नायनो हागोन लिंकआ बेनो दङ डिसक्रिपसनाव चेक खालामनो टाबाव दा बेयाव ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों रिजाल्ट्स आर आन्डार रिभिउ होनना बुंदों दा बेखौ नायोब्ला रिजाल्टआ थाबैनो होथारसिगोन सर्टलि बिथांमोना बेयावनो होगोन दा नोंथांमोना चेक खालामबाय था लिंकआ दङ डिसक्रिपसनाव जानो हागौ थाबैनो होसिगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगोनो रिजाल्ट सिटआ ओंखारगोन नाथाय मोनसे बाथ्रा बेयाव लिरदों बे जाबाय SSLC केन्डिडेट्स होनना बुंदों माने ओरैबायदि साउथआव माखासे एग्जामिनेसन सोलिदोंमोन बिथांमोननि रिजाल्टआ होथ'वाखै अके दाखालिसो 9 आगस्टआव माने एग्जामा जोबदों अके देन बे जोबनाय लोगो बिथांमोनाबो चान्सखौ मोन्दोंमोन नालाय एप्लाइ खालामनो स' बिथांमोननि रिजाल्टआ आउट जानाय लोगो माने रिजाल्टआ नैबे पस्ट अफिस होगोन अके स' बेखायनो नेथ'नांसिगोन दा बेनोमा नोंथांमोना जइन जायो जाया नोंथांमोननि बाथ्रासै जुदि फिउचाराव मोजां फरायनो गोसो दङबा नोंथांमोना मोजां सानै हयै जइनखौ जाबानो